फैफिनबाय जोङो बासुगावनिफ्राय थांगासिनो दङ। बासुगावनि फ्लाइअभारा नै गोदानसो बानायबाय बिराद मोजां। बिराद गोजौ खालामबाय। जा गोलावखाना बिराद गोलाव। दाबो गेजेरखौनो नाङाखै। गाहायाव माबा जाहैबाय आरो दखानफोर दंलाबायो। जा गोलावखा। फार्स्ट टाइम आंबो बासुगावनि फ्लाइअभार साजोंहाय गाखोनो मोननाया दिनैसो थाबाय ओरै। फैबाय बासुगावनिफ्राय बेजों हाबा सिदा टटाल फैबाय। साइज नुखादों। आब'मोनाव हाबफैग्रोबाय जोङो नै आब'आ जोंना। गाइखेर साहा मोनलोंफेरा लोंबाय था। गुमैमोनाव हाबफैग्रोबाय जोङो नै आब'मोनाव। जानि गुमै बेयो। हा ए गावसोरखौ देखायहरनोसै दे बाब नै आंना फिसौआ जिम खालामदों नै आनैयाबो आंनि फंबायनि फिसाजो आंनि बिब'नि फिसौजो। नोंहाथ' आंनि भिडिअ'आव मेरला थाखाबायहाय आबै दाखालिनियावबो थादों। औहा अ बेबो सासे नै आब'नि फिसाजो नै औ बेखौनो बावथारदों। हेल' अनखां हाय होनदो हाय बुलु दे अनखां हाय होनदो हाय अनखां माथो नों बायदिसो होननांगौ दा दे आरो होनबाव आरो नायनो दाबाव अके दे मोजां आबै बिदिनो होनहरनांगौ दे। आबै बादि रावबो रोङाहाय। आफा थांसै आफाया फिसाजोनाव फैनायाखिसै दानो थाङोहाय। मोसौ खानांगौ नामा? बोरायथारबाय जोंना आफाया आंना बिजामादैया आदानि बिजामादै। सेंग्रासिन जाबायथ' जौ लोङैखाय नै गावसो नायबावगोन आरो जौ लोंबा गैलामोन नोङो दा बिदि आलासि जाहैनो मोनबावगौमोन।